खुलुमबाय रिलाइभ निउज 24 आव आं आमिना सरगियारि। भारतनि हादोरगिरि रामनाथ कविना बीर लाचित बरफुकननि 400थि जोनोम सान फालिनायाव नुजाथि फैगोन। फैगौ 25 फेब्रुवारियाव भारतनि हादोरगिरि रामनाथ कविना सानथामनि हाबाफारि लानानै आसामाव दावबायफैगोन। 400थि लाचित बरफुकननि जोनोम सान फालिनायाव बाहागो लागोन भारतनि हादोरगिरिया। मैया आसाम केबिनेट जथुम जोबनायनि उनावनो बे बाथ्राखौ फोरमायदों आसामनि गिबि मन्त्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया। 25, 26, 27 फेब्रुवारि सानथामनि हाबाफारिजों आसामसिम दावबायगोन रामनाथ कविना। 25 फेब्रुवारियाव गुवाहाटी शंकरदेव कलाक्षेत्रआव, 26 फेब्रुवारि खालारखालि तेजपुर इउनिभार्सिटियाव नुजाथिगोन। बेफोरनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन गोनां जायगाफोराव दावबायहैगोन होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव आसामनि गिबि मन्थ्रिया मैया प्रेस मिडिया कनफारेन्सनि गेजेरजों बुंथिदों।